Hi guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। स' दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआव आं नोंथांमोननो खिन्थिगोन इन्टारनेट स्पिडखौ जोङो माबोरै बारायहोनो हायो। खारन माब्लाबा जोंना इन्टारनेटफोरा बहुत स्ल' जायो। फेसबुकखौनो जों अपेन खालामनो हाया जायो। वाट्सएपफोराव मेसेज खालामोब्ला जोंना थाङा। बिदि स्ल' जायो। स' बेनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोलायबाय दिनै। बेनि थाखाय जेबो एक्सटार्नेल एपनि गोनांथि गैया। जों जेबो एप्लिकेसन डाउनलड खालामनांगौनि गोनांथि गैया। जों मोनसेल' क'डखौ जों इउज खालामबानो नोंथांनि इन्टारनेट स्पिडा बारायगोन। आरो बेयो आं क्लियार खालामनानै होखानि जोंनि फनाव जि सिम दङ 4G सिम बेयावल' नोंथांमोना बेनि स्पिडखौ बारायनो हागोन। नोंथांमोना वाइफाइ बायदिसिना माबानियाव नोंथांमोना बेखौ इउज खालामनानै जेबो लाब जानाय नङा। मानो होनबा नोंथांमोना वाइफाइ कानेक्ट खालामनायनि उनाव जुदि नोंथांनि स्पिडा खम जायोब्ला बे ट्रिकखौ नोंथांमोना इउज खालामबाबो बे सोलिनाय नङा। 4G सिमावल' सोलिगोन बियो। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलां आरो आं बुंखाबावनि सिगांनि एन्ड्रइड फनफोराव सोलियाबो जानो हानाय। दा जिखिनि गोदान ओंखारदों एन्ड्रइड फन बेफोराव सोलिगोन गासिबो। स' जोङो फार्स्टआवनो थांनांगोन डायल बेडआव डायल बेडआव थांनानै नोंथांमोना मोनसे नाम्बारखौ डायल खालामनांगोन। बे जाबाय *#46336# बेनि उनाव स्टारखौ थुबाव। स्टारखौ थुनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव नुदों नै टेस्टिंआव दङ फन इनफरमेसन 1, फन इनफरमेसन 2 ओमफ्राय वाइफाइ इनफरमेसन। स' आं फार्स्टआवनो थुना होनोसै फन इनफरमेसन 1 बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांनि माखासे फननि माबाफोरा नुजागोन। बेनि उनाव नोंसोर गाहायाव बोख्लायनानै नोंथांमोना नुनो मोनगोन SMSC नैबो नुनो मोनदों नोंथांमोना नै SMSC बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नै आपडेट आरो मोनसेया रिफ्रेश। स' जोङो फार्स्टआवनो आपडेटआव थुनांगोन। आपडेटआव थुनाय लोगो लोगोनो नोंथांमोना नुनो मोनदों आपडेट एरर ओंखारदों ना नै बेनिखायनो आपडेट एरर ओंखारबाय आपडेटआव थुनाय लोगो लोगो। बेनि उनाव नोंथांमोना रिफ्रेशआव थुना हो। नैबे रिफ्रेशआव नुदों ना बेयाव नोंथांमोना थुनानै हो। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांनियाव मोनसे नाम्बार ओंखारगोन नै बे नाम्बार ओंखारनाय लोगो लोगो इन्टारनेट स्पिडा बारायसिगोन। बे नाम्बारा श' जाबाय नालाय नोंथांमोना नोंथांनि फनखौ खनसे सुइच अफ खालामनानै अन खालामफिन। आं दा नोंथांमोननि सिगाङाव सुइच अफ खालामनानै देखायनो हाला। सुइच अफ खालामनाय लोगो लोगो आंनि रेकर्डिं खालामनाया बन्द जालांगोन। स' नोंथांमोना सुइच अफ खालामनानै अन खालामफिनबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन इन्टारनेट स्पिडा एसेबाबो बारायगोन। नोंथांमोना सेन्स नुनो मोनगोन आरोना इन्टारनेट स्पिडा बारायगोन सेन्स जागोन नोंथांमोननियाव। स' नोंथांमोना बे ट्रिकखौ इउज खालामनानै नाय। स' भिडिअआ बेखिनियानोमोन। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे लोगोफोरजों शेयार खालामनानै हो। बयनिबो प्रब्लेमा सल्भ जानाय बायदि। स' गोजोननाय थाबाय।